हेलो लोगोफोर, हाय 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 खालामगोन सिन्था खालामना साबस्क्राइब खालामगोन बड' बिटिआइ ग्रुप। आंनि आवाजआ मोजां खोनादोंना लोगोफोर? आंनि जिथु भइस बेखौ मोजां खोनादोंना? आङो फेस केम दा साननैसो खालामथ'नो हाया, बेनिखायनो स्क्रिन रेकर्डजोंसो खालामदों। एसे प्रब्लेम जानो हागौ लोगोफोर। बारा गोबाव गैला आङो फेस केम भिडिअ बानायनो थाखाय एसे सेटआप सोलिगासिनो। दा आङो स्क्रिन रेकर्डजोंनो आं खामानि सोलिथ'गासिनो दा माने, मानो होनबा आंना मबाइलाबो बारा थिग नङा दा, गोदान लाथ'नो हायाखै नालाय। गसाइगाव बङाइगावआ भेरि नाइस प्लेस, जोबोद मोजां गसाइगाव बङाइगाव। अके, बे लाइफआव एसे जमा जादो, हायोबा नोंथांमोनाव जुदि टाइम दङब्ला जुदि फंनैसो इनफरमेटिभ खोथा बा नोंथांनि मिथिनो लुगैनायखौ मिथिनो सानदोंब्ला नोंथाङा गावनिफ्राय मा मिथिनो लुगैदों बेखौ सोंहरनो हागोन। अके, बिरदाव एक्स वाइ जेड फार्स्ट लाइफ आदा नंगौ। आंनियाथ' जेनेबा फार्स्ट लाइफ नङा, आं सम लानानै फैयो, सम लानानै बिदिनो माने लाइफआव आं बारा टाइमखौ वेस्ट खालामनो सम मोना नालाय, जेब्ला मोनो अब्ला आं फैयो। दा हानायमानि नोंथांमोना इउटुबाव जुदि नोंथांमोना खामानि मावदोंब्ला बा आंनि भिडिअखौल' नायनानै मोजां मोनग्राबो दङ आरो इउटुबारफोरबो दङ, मिन्थिनो गोनांबो दङ, सोलोंनो गोनांबो दङ। नोंथांमोननि चेनेलाव माबाफोर प्रब्लेम जादों नामा, एबा नोंथांमोननि चेनेलाव नोंथांमोना मानि सोमोन्दै नोंथांमोननि चेनेलाव हार्ड मोननानै दङ, नोंथांमोननि अपिनियनखौ सोंहरजायो। आं जेसेखिनि एक्सपिरियेन्स दङ, जेसेखिनि आं रोंगौ बेखौ आङो रियेलखौ आं खिन्थाहरगोन, रोङैखौ आङो बेखौ मिन्थिया होननानैबो आङो आखाइ थिखोखागोन। बाट नोंथांमोननिफ्राय आंनो नोंसिनिसिम जुदि माबा मोनसे प्रब्लेम दङब्ला नोंथांमोना गावनि माबाखौ सोंहरनो हागोन आरो जि कुइसन्स दङ, जि सोंनांगौ, नोंथांमोना मा मिथिनो लुगैदों, माखौ नोंथांमोना बुजियाखै, बेफोरखौ नोंथांमोना सोंहरनो हागोन। बड' बिटिआइ ग्रुपआ बुंहरदों, ब्र' आंनो अनोबा फ्रियावनो इउटुब चेनेल नांगौमोन, दादा होनो हागोन नामा? आंना नाम्बारजो खुलिनाया जादों आदा। माने आङो बुजियाखै। फ्रियाथ' इउटुबाव गासैबो फ्रि गोजा, नोंथाङा थाइसेबो रां होलायनाङा इउटुबाव। नोंथाङा गोसोबायदि नोंथाङा इउटुब चेनेल खुलिनानै, इउटुब चेनेल खुलिनोथ' जोबोद गोरलै, नोंथांनि टेलेन्टआसो खिन्थासिगोन दा नोंथाङा मानि सोमोन्दै पारफेक्ट, बिनि सोमोन्दै नोंथाङा भिडिअखौ बानायनानै हगारबानो जाबाय। गासिबो फ्रि, बेयावथ' थाखा थाइसेबो नाङा, जिर' इनभेस्टमेन्टआव नोंथांनो इउटुबाव फैसा होगासिनो। गुबुनखौलाय आरो बेफोरबायदि माने फ्रियाव नांगौ मा, बेयावथ' जोंथ' फैसा थाइसेबो गारनाङाखैना। आरो नोंथाङाबा मा बुंनो सानदोंमोन, आंबा मा बुजिदों? नोंथांमोना नोंथांनि कुइसन्सखौ आङो एसे फेजिल जानानै दङ। आंना नाम्बारजों खुलिनाया जादो आदा। नोंनि नाम्बारजों खुलि, अफकर्स फ्रि अफ कस्ट इउटुबाव बयबो खामानि मावनो हायो गोसो बायदि। इउटुब चेनेल खुलि जायाखै, आदसा नों सानदों माने इउटुब चेनेलखौ नोङो खुलिना होनांगौ, क्रियेट खालामना होनांगौ। इउटुब चेनेल मानो खुलि जायाखै जानांगौ जाखो? इउटुब चेनेलाथ' मोनफ्रोमबो मबाइलावनो खुलि जायो। बाट बेखौ ध्यान होनांगोन जे नोंथाङा बबे जिमेलजों खुलिदों, बे जिमेलाव नोंना सिकिउरै दोननांगोन बे जिमेलखौ। बिनि उनाव खामानिखौ मावबाय था, जेब्ला इउटुबनि क्राइटेरिया कमप्लिट जागोन अब्ला बिनि बेलेग प्रसेस मोनलायगोन, स्टेप बाय स्टेप मोनलांबाय थागोन। बाट इउटुब चेनेल खुलिनो, इउटुबाव खामानि मावनो, भिडिअ आपल'ड खालामनो, नोंनि जानानै, नोंनि मावनानै, नोंनि गोसो बायदि नों जेब्लाखि आपल'ड खालामा, जेब्लाखि खामानि मावा, जेब्लाखि भिडिअ नाया, फ्रि अफ कस्ट, थाइसेबो थाखा नाङा बेयाव। अके,
बोरै खुलिनाङा नोंथाङा इउटुबनिफ्रायनो सोलों, मेरला भिडिअ दं। आंबोथ' बिनि बेसिकखौ आं खिन्थाखादों। बेसिक माने एकदम जिर'निफ्राय लानानै आङो मनिटाइज जाजासिम एडसेन्सनिसिम मा खालामनांगौ, बोरै अट'माइस खालामनांगौ, कास्टमाइस खालामनांगौ, नोंथाङा आंनि चेनेलखौ भिजिट खालामनानै नाय। आङो भिडिअ बानायनाय दंखायो। गोबाङानो सोलोंबाय आरो गोबाङानो रोंलांबायबो, साक्सेसबो जालांगासिनो दा। आं जोबोद गोजोननाय मोनदों। आङो बिरदाव XYZ, आङो धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिमेन्ट सापुरि एरियानि, धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्ट सापुरि ओनसोलनि। नोंथांमोना आंनि पार्सनेल डिटेल्स, गासैबो डिटेल्स मिन्थिनो लुगैदोंब्ला आंनि इन्सटाग्रामनि लिंकखौबो आङो बबेबा भिडिअनि डिसक्रिपसनाव होलाबायदों। नोंथांमोना जुदि पार्सनेलि आंजों माबाफोर रायज्लायनो गोसो दङब्ला नोंथांमोना इन्सटाग्रामनि थ्रुयै, फेसबुकनि थ्रुयै रायज्लायनो हागोन। हाय अनन्त क्रेसन, हाय। आङो दा नोंथांमोना माखौ लुगैदों, नोंथांमोननि कुइसन्स एन्सारखौबोथ' आं होलांबाय थाखागोन। चेनेलखौबो आं भिजिट खालामगोन। प्लास अडियेन्सआ एसे बारा जायोब्ला आङो सासे हायो, सानै हायो, जियानो हायो आङो प्रम'सनबो खालामनो नाजागोन। ओमफ्राय ओरैनो कमेन्ट्सफ्राव आंनो हरलाबायनाय, जुदि आंनि साबसक्राइबार लोगो नोंथांमोन, बिदा फंबायमोन, बिब' बिनानावमोन, नोंथांमोना आंनि कमेन्ट्सआव जिथु कुइसन्स सोंहरदोंमोन आं बेखौ रिप्लाय हरनो हायाखैमोन। दसेबाबो खनसे आंनो रिमेम्बार खालामहर, मा सोंहरदोंमोन, अब्लानो बे लाइभनि थ्रुयै आङो खिन्थाहरनो नाजागोन। मानो होनबा मोनफ्रोमबो सोंनायनि भिडिअखौ आं बानायजोबनो हाया। मानो होनबा जोबोद इजि कुइसन्सफोरबो दं नालाय, बेखौ बयबो मिथिखायो, सोरबाबा मिथिया। होमबाबो माने आं एसे टाफ हार्ड, जाहाथे जेबो प्रब्लेम जायै, बेफोरनि सोमोन्दै आङो भिडिअ बानायनो मोजां मोनो। नोंथांमोना जि सोंहरदों बेथ' इजि, माने नोंथाङाबो मिथिखायो। बाट रायज्लायनो मोनोबा फंसेयावनो नोंथाङा बुजिगौमोन। खिन्थु आंनि कन्टेक्ट नाम्बार नोंथांमोनाव गैया, नोंथांनावबो आंनाव गैया। बेनिखायनो हानायमानि इन्सटाग्राम, फेसबुकनि थ्रुयैसो आं नोंथांमोननो रायज्लायनो हागोन, लाइभ कल। आरो नोंथांमोननि कुइसन्सनि एन्सारखौबो आङो थाबैनो बेखौ खालामना ला होननानै आं बुंहरनो हागोन। खिन्थु इउटुबाव बेफोरबायदि हाया, माने इसेबां सहस नङा। बेनिखायनो लाइभआव जाय फैदों, जाय कुइसन्स मिथिनानै सोंहरदोंमोन, आं रिप्लाय हराखै, बिथांमोना आंनि लाइभआव जगाजग जादोंबा रिमेम्बार खालामहर, खनसे बे माबाखौ कमेन्ट्सखौ, नोंथांनि कुइसन्सयाव खनसे सोंहरफिनबानो आङो साफा आं कमेन्ट्सनि एन्सारखौ होगोन आरोखि, बै आंनि मेन्टु चेनेलनि भिडिअआव जा कुइसन सोंहरदों नोंथांमोना। दा भिडिअआ बोरै भाइराल जायो? बेयो भाइराल जानाय, बिनि बुंनि, बिथाङा जोबोद मोजां कुइसन सोंहरदों। भिडिअआ बोरै भाइराल जायो? बांसिनानो जायनाव अलरेडि साबसक्राइबार दंखायो, जायखौ अलरेडि बयबो मिथिखायो, बिथांमोननि भिडिअआ बांसिन भाइराल जायो। बिनिफ्राय जोंफोरबायदि साबसक्राइबार गैयै, भिउस बारा फैया, वाच टाइम बारा फैया, जोंनि थाखाय भाइराल जानाया जोबोद माने साननो गोनां, जोबोद गोरा। बाट मोनसे फर्मुला दङ। बे फर्मुलाफोरखौ नोंथांमोना इसिबां सर्टकाटै भाइराल जानांगौ बेबो नङा। आङो मोनसे साजेसन होनो हायो। दा आं जुदि ब्लग भिडिअ बानायोमोनब्ला आंनि भिडिअआ जोबोद ग्र' जागौमोन। आंनि भिडिअआ मोनसेल' नङा, गोबां भिडिअआनो भाइराल। खिन्थु आं ब्लग भिडिअ बानाया नालाय, बे टेकनिकेल चेनेला इसेबां भिउस फैया। अब्लाबो आङो गुबुनानो ग्र' जाथों, आरो ब्लग चेनेला बोरै भाइराल जायो बा कमेडि चेनेला बोरै भाइराल जायो, बिनि मोनसे सेक्रेट दङ। दिपेन्ड खालामो जे नोंथाङा मा केटेगरिनि सायाव भिडिअ बानायदों, बेखौसो दिपेन्ड खालामो। इउटुबा ओरैनो भिडिअखौ भाइरेल खालामा। ओरैनो इउटुबा इमप्रेसन्स जेरावबो खोख्लैहरा। माने बेयाव बिराद फर्मुला दं लोगोफोर। आङोथ' सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो, आंनाव दा बेफोर फर्मुलाखौ आं खिन्थाब्ला अडियेन्सफ्रा सानगोन, साबसक्राइबारफ्रा सानगोन जे गावनानो भिडिअआ भाइरेल जायाखै, गावनावनो साबसक्राइब गैया, भिउस गैया, गुबुनखौ मा फोरोंदों होननानै बुंजागोन ना। बिनिखायनो आंबो नाजागासिनो बिनि सायाव
ओंखायनो आं बेफोर भिडिअखौ आङो बानायनो साना। बाट दिमागा आंनाव दंखायो बोरै बानायनांगौ बोरै मा खालामनांगौ। बेनिखायनो पार्सनेलि रायलायहर, आं खिन्थागोन नोंथांनि भिडिअखौ नोंथाङा बोरै भाइरेल खालामनांगौ। बाट टेक्निकेल चेनेलनि भिडिअआ भाइरेल जानो बिराद मुस्किल। बेनिखायनो आङो बे भाइरेल जानायनि भिडिअनि सोमोन्दै आं भिडिअ बानायनो हायाखै दिनैसिम। आं ब्लग चेनेल बानायोब्ला आंहा ब्लगनि थाखाय आंहा जेबो टाइमानो गैया। न'आव जि एसे टाइम मोनो आं टेकनि सोमोन्दै नोंथांमोननि भिडिअआनो भाइरेल जाथों होननानै आं सानो। आंना जि एसे लासै लासैनो ग्र' जाबाबो जेबो टेनसन गैया। बाट भाइरेल जानायनि मोनसे टिप्स दङ, आं बेखौ नोंथांमोना अफलाइनाव जुदि लाइभ थ्रु कल रायलायहरोब्ला आं नोंथांमोननो खिन्थागोन। आरो गोबांनोनो आं खिन्थाबाय, होमबाबो बे आइडियाखौ गोबाङानो मोनजोबाखै। दा आङो भाइरेल जानायनि सोमोन्दै आं भिडिअ बानायब्ला आंखौ मिनिगोनसो। बेनिखायनो आरो आंखौ बारा इसेबां माबा बुंनाय नङा। गावनानो भिडिअ भाइरेल जायाखै, गुबुनखौ मा फोरोंदों बेफोरबायदि मोनसे खोथा थायो नालाय। होमबाबो आङो बिनि थाखायनो आं बिनि सोमोन्दै बे टपिकनि सायाव आं भिडिअ लाबोआखै। लाबोगोन आं लाबोनाया, खिन्थु आंनि भिडिअआ दाबो भाइरेल जायाखै नालाय, बेनिखायनो आं लाबोथ'नो हायाखै आरो भाइरेला ओरैनो जाया, बेयाव ट्रिक बा माबा मोनसे ओरै नैबेखौ होनानै नैबे ट्रिकखौ बाहायबा भाइरेल जागोन बिदिबो नङा लोगोफोर। खिन्थु दा आथिखालाव नुदों भाइरेल जानायनि सायाव मोनसे भिडिअ दा फेमास जानानै दङ। बेनिखायनो आङो उनाव खिन्थानाबो अनन्त क्रिएसन, आंना दाबो 1K साबस्क्राइबार कमप्लिट जायाखै दादा, 2 इयार्स जाबाय आं चेनेल क्रिएट खालामनाया। जेबो नङा, जेबो प्रब्लेम नङा। 2 इयार्सआनो जा 3 इयार्सआनो जा, सोरनाबा 5 इयार्ससिम थायो। नोंथाङा खामानि मावाखै नालाय 2 इयार्ससिम थादों। जुदि खामानि मावोब्ला इउटुबाव जुदि नोंथाङा चेनेल क्रिएट खालामनानै जुदि दसे सम, सानसेयाव 24 घन्टा थायो, 12 घन्टा थायो, दसे सम स्कुलावनो थां, कलेजावनो थां, बा माबा मोनसे खेथि बारिखौनो माव, जिरायनाय सम दसे, सानसेयाव 12 घन्टानि गेजेराव नोंथाङा आधा घन्टा बा 1 घन्टा टाइम बरननो हाया नामा? बे टाइमाव जुदि नोङो भिडिअखौ आपल'ड खालाम, फुंनि टाइमावबो आपल'ड खालामनो हायोथ'। नोंथाङा खैथा 7टा 8टायाव सिखारो, भिडिअ बानाय। गेप दोनदोंना नोंथाङा, बेनिखायनो नोंथाङा बिराद गोबाव मोनदों। नोंथांनाव मा भिडिअ जादों? जेसेनो भिउस फैया होननानै डिमटिभेट जानानै भिडिअ बानायालासिनो ओरैनो थायो, बिदि खालामना। बे जेसेखिनि फैयाथों मानो, बाट दोन, बे फैखागोन सानसे समाव। बाट नोंथाङा गेप खालामनाङा, कन्टिनिउसलि खामानिखौ मावबाय था। नोंथाङा बे भिउस फैया, साबस्क्राइबार फैया, वाच टाइम फैया होननानै भिडिअ बानायालासिनो थायोना, बेयावसो जोंना थालाङो बेयावसो जोङो सानो मा जाखो, बोसोरनै बोसोरथाम जाबाय, जेबो प्रब्लेम जायाना। जेब्ला नोंना क्राइटेरिया कमप्लिट जागोन, अब्ला नेक्स्ट बोसोरनिफ्राय स्टार्ट जाफिनगोन बेयो। बेफोरबायदि इउटुबा बुंदों, आरो गोबाङानो कनफिउस जानानै दङ, बोसोरसेनि गेजेराव 1000 साबस्क्राइबार, 4000 आवार्स टाइम कमप्लिट खालामाबा मा जागोन होनना सोंहरबाय थादोंमोन ना। जेबो जाया, नोंथाङा जेब्लाखि खालामलाय, कमप्लिटल' खालाम। बेनि उनाव नोंथाङा गोदान प्रसेस मोनगोन। नोंना कमप्लिट जाबाथाय नोंनाव नटिफिकेसन मोनहैखागोन, इमेल थांखागोन नोंना मनिटाइज एप्लाइ खालामनो जाबाय होननानै। ओंखायनो खामानिखौल' मावलांबाय था, दसे समनि थाखायबाबो। गुबुन दानाय बेखौ नोंथाङा जेबो फाराग खालामनाङा, खिन्थु वान कन्टेन्ट जानांगोन, गावनि अरिजिनेल कन्टेन्ट जानांगोन, अरिजिनेल टपिक जानांगोन। बिदि नङा जे दैलि हगारनांगौ होननानै दैलि गुबुननि भिडिअ पिक खालामनानै बबेबा वेबसाइटनिफ्राय बेफोरबायदि माबा मोनसे बेफोरबायदि हगारनाङा दै, बेनो आरो खोथाया। ओमफ्राय अनन्त क्रिएसन, आं वाट्सएप स्टेटास भिडिअसो बानायो आदा। अके, वाट्सएप स्टेटास भिडिअ बानायब्लाबो थिगानो, जेबो नङा। मनिटाइज जायो, खिन्थु एसे टाइम नांगोन वाच टाइमनि थाखाय। खौथ' नुनो मोनगोन, खिन्थु स्टेटास भिडिअआ वाच टाइम कमप्लिट खालामनो थाखाय एसे टाइम नांगौ। गेजेर गेजेर ब्लग भिडिअ हगार, जेबो नङा। स्टेटास भिडिअ हगार होननानै स्टेटासल' हगारबाय थाबाबो जाया, बिराद टाइम नांगोन नोंथाङा। बेयावनोथ' बोसोरनै जाबाय, बोसोरथाम जाबाय, दाबो बाराया, बेफोरबायदि सानो। जोंहा फैदों नारजि प्रडाक्सन बड'। आदसा दे लागाव, सार लागावगासिनो। आंना चार्टआ एसे बारायगासिनो, आङो प्रम'सन खालामगोन। 10 एबभ जाबानो आङो चेनेलखौ प्रम'सन खालामगोन, नोंथांमोननि चेनेलखौ। दा दसे आङो सावरायबावनि। GAD जे ब्लग्स 50K 1 आवार। आदसा, हेल' आदा, गुड इभिनिं ब्र'।
बड' BTI ग्रुपआ बुंहरदों दादा शर्ट फिल्म बानायबा मनेटाइज टप जायोना आदा? शर्ट भिडिअ बानाय लं क्राइटेरियाथ' कमप्लिट खालामखानांगौ नालाय डिपेन्ड खालामो जे नोंथाङा माबायदि भिडिअ बानायदों। नोंथांनि भिडिअनि जिथु क्वालिटि, नोंथांनि भइस आरो एक्टिं, स्क्रिप्ट, स्ट'रि गासिबो माने इनफर्मेटिभ जानांगोन। जुदि नोंथाङा थाब ग्र' जानो लुगैदोंबा, जाहाथे गुबुना माबा मोनसे गियान मोनो, माबा मोनसे बिदि नङा जे शर्ट भिडिअ लं भिडिअ बानायनानै आल्थु फाल्थु नायथाव जायै बेफोरबायदि ओरैनो माने जेबो स्ट'रि गैयै, जेबो माबा गैयै बेफोरबायदि बानायोब्ला नोंथांनि भिडिअखौ इमप्रेसन्सखौ नोंथाङा मोननाय नङा, अडियेन्सखौ नोंथाङा मोननाय नङा। जास्ट नायगोन, नोंथांनि लोगो सिना जाना बेखौल' नायगोन, ओमफ्राय बिदिनो मोजां कमेन्ट हरगोन, ओरै थोरै थिगानो दं। फार्स्टआव बिदिनो जायो, बिनि उनाव लासै लासैसो जोङो साक्सेसखौ जानो हायो नालाय। फार्स्टआव आइडिया मोननैयाव नोंथाङा बिनि उनाव जेसेनो नेगेटिभ कमेन्ट मोनगोन, बेयो ओरै थोरै जानांगौमोन, ओरै थोरै खालामनांगौमोन, सासेना एक्टिङा जायाखै, ओरै थोरै जायाखै नालाय, नोंथाङा सोलोंनो मोनगोन। होमबाना सोलोंबावदो, होमबा आंनि केरेक्टारखौ बेबायदि मोनदोंबा आङो इमप्रुभ खालामनो बेफोरबायदि नाजानांगौ। बेड कमेन्ट, डिसलाइक हरग्रा, बेड कमेन्ट हरग्रा, बिसोरनिफ्राय जों गोबां सोलोंनो मोनो लोगोफोर। अके, बेड कमेन्टजों लोगोसे रिप्लाइ हरनांगौ बेबो नङा, सोलोंनो हायो, माने सोलोंनो मोनो। साक्सेस इउटिउबारफ्रा बिनिफ्रायसो, बेफोरबायदिनिफ्रायसो साक्सेस जानानै दिनैसिम मिलियन अफ साबस्क्राइबार जानो हादों लोगोफोर। बेनिखायनो नोंथांनि आइडियायाव, नोंथांनि दिमागाव मानि केटेगरिनि सायाव माबायदि भिडिअ बानायनो सानदों, नोंथाङा खामानिखौ मावलांबायल' था। बेयाव जेबो इसु गैया। फ्रि अफ कस्ट इउटिउबाव नोंथाङा मा खालामनो हायो, नोंथाङा गासिबो खालामजोबनो हायो, खिन्थु निजानि अन कन्टेन्ट जानांगोन आरो इउटिउबनि टार्म्स एन्ड कन्डिसन्स, कमिउनिटि गाइडलाइन्सफोरखौ नोजोर होनांगोन। बिनि मथे नोंथाङा खामानिखौ मावलांबाय था। नारजि प्रडाक्सन बड' आंखौबो खालामदो सार। खालामगोन सार, सिन्था खालामनाङा, लाइनाव थाबाय था, आङो प्रम'सनखौ आं खालामना होनोसै। नोंथांमोना रेडि जानानै था, आं कड बुंनांगोन, 7 मोनो, 10 जन मोनो, बा 3 मोनो, बे नोंथांमोननि सायावसो। मानो होनबा आंनाबो चेनेला एसेबां गिदिर नङा। 1000 भिउ बेफोरबायदि फैनाय, वाट्स खालामनाय, लाइभआव फैनाय बेफोरबायदि जायोबाथ' 50, 100, 200, 500 बिदिखौथ' मोनखायो। बाट दा आं एसेखिनि साबस्क्राइबार होनो हाया, प्रम'सनाव आं एसेबां होनो हाया। बाट जि एसे हायो, सासे सानै जियानो जा जेबो नङा, खिन्थु आंनिफ्राय जि राव ओंखारदों बेयो गासैबो इनफर्मेटिभ गोजा। बेफोरखौ गोसोआव लानांगोन होननानै आं सानो आरो। जुदि नोंथांमोना मिन्थियोब्ला मिन्थि, मोजांखौ गोसोआव ला आरो गाज्रिखौ नोंथांमोना बाद हो, बेयाव जेबो इसु गैया। बाट आंनि बुंनांगौआनो बेनो आरोखि। GADJ ब्लग्स 50K 1 आवार, दे आंनि चेनेलखौ भिजिट खालामना नायलाय आदा। अके, GADJ ब्लग्स, नोंथाङा रिकुवेस्ट खालामदों जेला, नोंथांनि चेनेलखौ आं सार्च खालामनानै नायनि। GADJ ब्लग्स, go to channel, चेनेल आर्टखौ एसे मोजाङै लेभेलाव होयोबा मोजां जागौमोन। जुदि बेनार, नोंथांनि चेनेल आर्ट होनना बुङो बेखौ, बेनार, नैबेयो नोंथांनि जिथु गोजौआव दङ, प्रफाइल पिक्सारखौबो बेखौनो दोनदों, नो प्रब्लेम। बेनारखौ डाइरेक्ट नैबेनिफ्राय नैबेसिम फैनाय बेनार लागायनानै ला। ओमफ्राय आरो बोरै लागायो बिनि सोमोन्दै आं भिडिअ बानायखाबाय। ओमफ्राय एबाउट सेक्सनाव वेलकाम टु गासिबो होजोबदों। गौतम बसुमतारी, प्लिज साबस्क्राइब एन्ड शेयार खालाम गाइस। डाइरेक्ट नोंथांनि एबाउट सेक्सनाव नोंथाङा हो, थिगानो, वेलकाम टु बेफोरबायदि। माय नेम इज जानांगौमोन, माय इज गौतम बसुमतारी, प्लिज साबस्क्राइब एन्ड शेयार खालाम गाइस। नोंथाङा डाइरेक्ट बेखौल' बुंबाय, बेखौ नोंथाङा गाहायाव होनांगौ। ओमफ्राय गेजेराव नोंना गोबां खोथा थालांदों लोगो। बेयाव नोंथांनि चेनेलाव मानि सायाव, मा केटेगरिनि सायाव भिडिअ बानायदों, ब्लग भिडिअ बानायदों, नोंथाङा मा मिथिहोनो लुगैदों अडियेन्सखौ, साबस्क्राइबारखौ, नोंथाङा मानि सोमोन्दै भिडिअ बानायो, सोमोन्दै, स्ट'रिज, मटिभेसन, कमेडि, मानि सोमोन्दै भिडिअ बानायो, फंनैसो डिसक्राइब खालामनानै हो, बेयाव फंनैसो लिरनानै हो। नोंथाङा इनफर्मेटिभ भिडिअ बानायो, मा भिडिअ बानायो, नोंथाङा बिनि सोमोन्दै बेयाव फंनैसो लिर, जाहाथे अडियेन्सआ नोंनि चेनेलाव भिजिट खालामनानै बा ससेल नायोब्ला नोंथाङा मानि सोमोन्दै भिडिअ बानायो बेयाव फरायनानै नायगोन, बिनि उनाव नोंथांनि चेनेलखौ भिजिट खालामगोन। अब्ला नोंथांना एंगेजमेन्टआ बांसिन मोजां जागोन आरोखि।
अके नोंथाङा हेन्डेलनि माबाखौबो मोनखाबाय कास्टम URL खौबो मोनखाबाय नोंथांनाव भिउआर्स दं 10,336 थिगानो बे एबाउट सेक्सनखौ मोजां खालामनानै ला दानि आं भिडिअखौ चेक खालामनोसै भिडिअखौ आं चेक खालामनि भिडिअखौ चेक खालामबा नोंथाङा सर्ट भिडिअखौ गावनि अन सर्ट्स भिडिअ हगारो जोबोद मोजां सर्ट्स भिडिअआबो नै मनिटाइज जागासिनो डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारिसिमनि गेजेराव नोंथांनि सर्ट भिडिअआबो एड फैसिगोन मनिटाइज जागोन बेनि थाखाय नोंथाङा आं सिगांनि भिडिअ खिन्थाखाबाय ओमफ्राय नोंथाङा जिखिनि भिडिअ बानायदों अके जाबाय था बिदिनो थाम्बनेइलफोरखौ मोजाङै होयोब्ला मोजां जागौमोन थाम्बनेइला नोंना HD भार्जन जानांगौ जेसे हायो एसेनो थाम्बनेइलनिफ्रायसो बांसिन अडियेन्स फैयो नालाय थाम्बनेइलखौ नुनाय लोगो लोगो बिदि नङा जे थाम्बनेइलखौल' होनानै बै भिडिअ सिङाव बेलेग क्लिक बेट भिडिअ बानायोना थाम्बनेइलाव मावजि दङ भिडिअ सैमा देखायबा जानाय नङा खिन्थु थाम्बनेइलखौ नोंथाङा मोजाङै होनांगोन आरोखि थाम्बनेइला HD भार्जन बोरै थाम्बनेइलखौ क्रिएट खालामो बिनि सोमोन्दैबो आं भिडिअ बानायखाबाय काइन मास्टारजोंबो बानायनो हायो पिक्सेल लेबजोंबो बानायनो हायो थाम्बनेइलाव नोंथाङा एसे फकास खालाम बाखि उनाव जागोन थाम्बनेइलखौ मोजां फकास खालाम ओमफ्राय बे कन्टेन्टनि सोमोन्दै थाम्बनेइलखौ बानायनो हागोन आरोखि ओमफ्राय बाखि सर्ट्स भिडिअबो बानायगासिनो मोजाङै भिउसआबोथ' मोजाङै फैदों बेफोरबायदि भिउस फैनानै आरो मा नांबावगौ नोंथाङाबो ग्र' जागोन थिगानो जादों नोंथांनि अन कन्टेन्ट गासिबो जाजोबनांगोन आंथ' भिडिअखौ नायला गासिबो नोंथाङा ब्लगबो हायो सर्ट भिडिअआव नोंथाङा ब्लग बानायनो हायो नोंथाङा जिखुनु गेजेर गेजेर टेकनिकेल चेनेलबो बानायनो हायो खिन्थु गुबुननि भिडिअखौ दा लागायथार अके लोगो नोंथाङा जुदि लागिले बोसोरसे बोसोरनैयानो जालांथों जुदि उनाव रिउस कन्टेन्ट बा कपिराइट क्लेम बेफोरबायदि फैयोबा नोंथाङा मेहनत खालामनाया बेखार जायो थिगानो जादों थाम्बनेइलखौ बाखि गासिबो मोजां गोजा टाइटेलाबो मोजां सर्ट्स भिडिअआव नोंथाङा होदों हेशटेग सर्ट्स होनांगौ हेशटेग सर्ट्स अके हेशटेग सर्ट्स बिनि उनावसो डिसक्रिपसनाव नोंथाङा बे गेजेडि ब्लग्स बेफोरखौ होनो हायो टाइटेलजों लोगोसे हेशटेग सर्ट्स भिडिअ बानायोब्ला दै बाखि थाम्बनेइला एसे इमप्रुभ खालाम लोगो बिनि नोंथांमोननि चेनेलखौ आं उनाव मोजाङै भिजिट खालामबावगोन दा आरो गोबाङानो लाइनाव दंबावो आं जि खिन्थाबाय नोंथाङा एसे बेयाव खामानिखौ मावबानो जाबाय अके थेंक इउ बिनि उनाव आङो दा फैनि ओमफ्राय उदांसार ब्रह्मा आदा आं नोंनाव इन्सटाग्राम SMS हरदोंमोन अके चेक खालामगोन हरदोंबा मोजां बाथ्रा आं चेक खालामगोन दे दाहाय चेक खालामगोन आं मा बुंहरदों बेनि सोमोन्दै आङो बेखौ आं रिप्लाइ हरगोन बारु आं दाहाय चेक खालामगोन ओमफ्राय बड' BPI ग्रुप दादा आंनि इमेला दिस एक्सन इज नट एलाउड जादों माबोरै मोनफिनगोन मा होनदों दादा आंनि इमेला दिस एक्सन इज नट एलाउड जादों इमेलाव नोंथाङा बोसोरखौ नोंथांनि डेट अफ बार्थ बेसेबां होदोंमोन नोंथांनि डेट अफ बार्थआ 18+ जानांगोन डेट अफ बार्थखौ बेसेबां होदोंमोन बेयावबो एसे डिपेन्ड खालामो मानो होनबा बेफोरो इमेलफ्राबो माने गासिबो अनलाइननि खामानियाव जोंहा 18+ एबभ जानांगौ नालाय बेखौ एसे ओमफ्राय हाय आदा हाय हेल' ब्र हेल' आच्चा दे भिडिअखौ प्रमसन खालामगोन जि सासे सानै जि हायो ओमफ्राय आंनि भिडिअखौबो हायोबा लाइक खालाम आरो लाइभआव गोदान फैदोंब्ला चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै नोंथांमोननि माबाखौ आंनो जनायनो हागोन आंबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामलांबाय थागोन नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामलांबाय था आङो फेस केम भिडिअ बानायनाय जाथ'वाखै फेस केम जेब्ला भिडिअ बानायगोन अब्ला बेफोरबायदि प्रब्लेम इसेबां जानाय नङा बारु अके ब्र थेंक इउ अके थेंक इउ गुड नाइट दादा गुड नाइट डिउटियाव खैथायाव डिउटियाव 5 6टा 7टा आङो 8टायाव थांगोन नारजि प्रडाक्सन बड' जोंहा आंनिनो पार्टनार आंनिनो सार आंनिनो सिनियर बिथाङा सोंहरदों डिउटियाव खैथायाव फैगोन होननानै 8टायाव थांगोन आङो सार आंनिखौ प्रमसन खालामना होग्रोदो आदा जागोन आङो बेयाव 7 जनसोल' दङ जेबो नङा जों बिदिनो फिसानिफ्राय लानानै खेबसेनो बहाथो इसिबां अडियेन्स मोननो नङा होमबा लाइभआवबो जाय आरो गोबाङानो टाइम गैया दा खेथि बाथिनि दिन माइनि माबानि मारा होनाय हानाय रोगानाय
आरो सम मोना, सोरबाबा बहाबा खामानि मावहैयो, न'आव फैयो, मेंनानै फैयो, मबाइल दांनो मोना, सोरहाबा मबाइला बेटारि अफ जाना होयो, सोरनाबा बबेयावबा टावार मोना, नङा होमबा? आंबो बेखौ बुजियो बारु। जि एसे खस्थ' खालामनानै फैदों, आं बेखिनिजोंनो आङो चेनेलखौ प्रम'सन खालामलायनोसै। जेनेरेल क्रेसन, हेल' ब्र', आदसा जेनेरेल क्रेसन बिथां आंनो मेसेज हरदोंमोन, बिनि उनाव आं प्रम'सन खालामगोन, बोरै खालामनांगौ। जेनेरेल क्रेसना लाइनाव दंना? दङब्ला खनसे हाय होनहरलाय। बिथाङा आंनो फेसबुकआवबो मेसेन्जारावबो इन्सटाग्रामावबो फन हरनानै मेसेज हरनानै आंनो जनायहरनायलाय आङो लाइभआव नोंथांनो खिन्थागोन होननानै बुंदों। बिथांनि भिडिअखौबो आं बानायनानै लाबोनाय जायाखै, मानो होनब्ला आंना बेलेग कन्टेन्ट, बेलेग टपिक, आं बिनि सायाव आं खामानि मावगासिनो दा साननैसो। जेनेरेल क्रेसना जुदि लाइनाव दङब्ला खनसे दं होनहर। अके, दङ। दा जेनेरेल क्रेसननि कुइसन्सनि सायाव आङो बे भिडिअखौ आङो ससे एगजामपोल होनाय जागोन। जाय बिथांमोना मिन्थिया बिथांमोनाबो सोलोंनानै लादो। बिथाङा सोंहरदों लाइभ चेनेल प्रम'सन बोरै खालामो आरो चेनेलखौ चेकिं बोरै खालामो होननानै। बिथाङा दासो फैदों खोमा, आं दहायनिफ्रायनो चेनेलखौ चेकिं खालामगासिनो। नोंथाङा बिनि थाखाय लाइभ फैग्रोनांगोन सिगां इउटुबाव। अके, जेरै आं दा लाइभ फैदों। जेनेरेल क्रेसन बिथांनि कुइसन्सनि सायाव आं बेखौ खिन्थानाय जाबाय। नोंथाङा इउटुबाव लाइभ फैग्रोनांगोन, जेरै आं दा लाइभ फैबायथ'। बोरै लाइभ फैयो नोंथाङा मिथिखायो, नोंथाङाथ' फैगासिनो, दाख्लैबावैनिफ्रायनो लाइभ फैगासिनो। ओमफ्राय लाइभ फैनानै नोंथाङा मा खालामनांगोन? फार्स्टआवनो आं खिन्थानि, चेनेलखौ चेक बोरै खालामनांगौ बेखौ आं खिन्थानोसै। नोंथांनि लाइभआव दा नै बिथांमोना, आंनि साबसक्राइबारफ्रा, बिथांमोना आंखौ मोजां मोनगिरिफ्रा आंनाव इसिबां कमेन्ट्स हरदों नाय। अके, बेखौ गोसोआव ला। बिसोरो गोबां कमेन्ट्स हरगासिनो आंनो। दा सोरबा रिकुवेस्ट खालामहरदों आंनि चेनेलखौ चेक खालाम, बेफोरबायदि रिकुवेस्ट खालामहरदों। अब्ला नोंथाङा बोरै चेक खालामगोन? नोंथांनि लाइभ फैग्रोनांगोन सिगां। बिनिफ्राय नोंथाङा बे लग' दंना, जाय बिथाङा कमेन्ट्स हरदों, लग'आव नोंथाङा क्लिक खालामलाय खनसे। अके, बेफोरबायदि क्लिक खालामनांगौ। जेरै आङो सोरनि चेनेलखौ आङो माबा खालामनो, चेक खालामनो लास्ट मा डिउटि मावो आदा? आदसा र' इन्डाव सर्ट ब्लग हाय आदा। जेरै हमनानै ला आङो दे आंनि चेनेलखौ भिजिट खालामलाय। नैबे KN बड' चेनेला रिकुवेस्ट खालामहरदों आंखौ। अब्ला नोंथाङा बोरै खालामगोन? बिथांनि लग'आव क्लिक खालामनांगौ दै। KN बड' चेनेल, बिथांनि लग'आव खनसे क्लिक खालामलाय। जेरै आं खालामसै। लग'आव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय ना। ग' टु चेनेलाव नोंथाङा क्लिक खालामदो। आरो बिथांनि बे कमेन्ट्सखौ हाइलाइटबो खालामनो हायो नोंथाङा। नैबे बे फिनाव क्लिक खालामबानो बिथांनि कमेन्ट्सआ आंनि टपाव सहैबाय, नै गोजौआवनो फैखाबाय। बिथांनि चेनेलखौ आं पिन खालामनानै होबाय। अके, हाइलाइट कमेन्ट्स बेखौ होनो। बेखौ ओमफ्राय आं दाना बिथांनि लग'आव खनसे क्लिक खालामबावनोसै। ओमफ्राय बेयाव जोबोद अपसन्स दङ, ओमफ्राय आं बिथांनि चेनेलखौ आङो पिन खालामबाय नालाय, आनपिनबो खालामनो हायो। नैबे आनपिन मेसेज दङ। ओमफ्राय ग' टु चेनेलाव क्लिक खालाम। ग' टु चेनेलाव क्लिक खालामबा बिथांनि चेनेला बा नोंनि चेनेला बेयाव फैबाय आरोखि। बिथांनाव दङ 3.34K 3034 दङ बिथांनाव साबसक्राइबार। ओमफ्राय भिडिअआ दङ 128। बिथांनि चेनेलखौ आं भिजिट खालामनि। ओमफ्राय दा एबाउट सेक्सन दङ, बेयाव एबाउटआव आं सिगां नायग्रोगोन। लोगोफोर, बे चेनेलाव आं स्टेटास भिडिअस ब्लग। अके, बिथांनि एबाउट सेक्सनाव जोबोद मोजां जादों। बिथांनाव भिउसआ 3,83,426 दङ। बिथाङा चेनेला मनिटाइज जाबाय नामा? बेफोरबायदि नोंथाङा हायो आरोखि चेनेलखौ चेक खालामनो। दा बिथाङा चेनेला मनिटाइज जादोंना जायाखै, बेफोरबायदि KN बड' चेनेल, नोंथांनि चेनेला मनिटाइज जादोंना जायाखै, आं नोंथांनि चेनेलखौ आङो भिजिट खालामनि। भिडिअ आं क्लिक खालामबाय। वाव, गैला। भिडिअ क्लिक खालामबाय आङो। बिथाङा मा होनदों? सर्ट्स भिडिअ, जिउनि लोगो अफिसियेल मिउजिक भिडिअ, फांसनाव मोसानाय, लभ मासुब सं। लोगो नोंथाङा मा खालामदों बेयाव? आंनि आन्दाजाव आरो दै, आंनि आन्दाजाव नोंथांनाव मनिटाइज जायाखै नोंथांनि चेनेला, आंनि आन्दाजाव। नंगौ नङा? मनिटाइज जादोंना जायाखै खनसे बुंहरलाय। दंना गैया? जायाखैना? अके, आं मिथिखादों नोंथांनि चेनेला मनिटाइज जायाखै होननानै। मानो होनबा मनिटाइज जानांगौमोन, दा रांसो मोनगौमोन नोंथाङा।
मिथिगौ ना गुगोल एडसेन्सआव प्रब्लेम जादोंना आंना बेयावथ' गासिबो रिलिज कन्टेन्टआनो दंजोबो वाच टाइम जायाखैना मानो होनबा गुसुं गुसुं भिडिअ बानायलाय वाच टाइम जाब्लाबो गुगोल एडसेन्स मनिटाइज एप्लाइ खालामबाबो स्टेप 2आ इरर जानो हागौ ओमफ्राय रिउस कन्टेन्ट जानो हागौ जायाबाथ' जोबोद मोजां बाथ्रा दै आं बेखौ बुंबाय आङो नोंथाङा नोंथांनि चेनेलाव हगारदोंब्ला नोंथाङा एसे एलार्ट था बेनिफ्राय आरो गावनि अन कन्टेन्टजों खामानिखौ मावलांबानो जाबाय ओमफ्राय उदांसार ब्रह्मा प्रमसन खालामबा खमायफिननोसै बुजियासै उदांसार ब्रह्मा प्रमसन खालामबा खमायफिननोसै माखौ खमायफिननो दा आंनिखौ नाय भिजिट खालामना आচ্ছা जेनेरेल क्रिएसन नोंथाङा मिथिबाय दा चेनेलखौ बोरै भिजिट खालामो बोरै ओमफ्राय दा प्रमसन बोरै खालामो आं खिन्थानोसै नोंथाङा लाइनाव दंना प्रमसन खालामनोसै एबार जाय जाय बिथांमोना चेक खालामजानो लुगैदों बिथांमोना दा आङो चेनेलखौ आंथ' भिजिट खालामखाबायानो ओमफ्राय जेरै जेरै आं खिन्थादों सिगांनिफ्रायनो खिन्थाबोदों नोंथांमोना एसे थाल ला गावनि चेनेलाव बोरै खामानिखौ मावलांनांगौ आं दा प्रमसन खालामनि अके केएन बड' चेनेल थेंक इउ आं दा प्रमसन खालामसै जि एसे जायो सासे जायो सानै जायो आं मोनसे जेनेरेल क्रिएसन नोंथाङा नायदो माबोरै प्रमसन खालामो चेनेलखौ आं दा मोनसे कड नाम्बार हरनोसै अके आं दा मोनसे कड नाम्बार हरनोसै बे कडखौ जायनो फार्स्ट गासिबो सापर्ट खालामनांगौ आङो फिन गोजौआवनो ओमफ्राय नेक्स्टआव आरो कड मोनसे हरबावगोन जायनि चेनेला फार्स्ट कमेन्ट खालामग्रोयो बेनि चेनेलानो साबसक्राइबार मोनगोन आरोखि साबा जायो 10 जन जायो अके गासिबो रेडि दंब्ला आङो कडखौ हरनोसै आंखौ सम रायलायबावबाय रायलायनायालाय गोबाङानो सम गैयाबो जानो हागौ जि एसे सासे सानै जि मोनलांगोन आं बिदिनो सम सम लाइभ फैबाय थागोन आङो दा हरनोसै कडआ फार्स्टआवनो 01 टाइप खालामहर 01 कमेन्ट्सआव 01 टाइप खालामहर लोगोफोर 01 टाइप खालामहर बिनि उनाव आं प्रसेसखौ खिन्थागासिनो अके 01 लोगोफोर आंनि भिडिअखौबो लाइक खालाम चेनेलखौ साबसक्राइब खालाम बे 01 लोगोफोर 01 लाइनाव जाय दं 01 कडाव कमेन्ट खालामहर 01 कमेन्ट खालामहर सोरनाबा नेटआ स्ल' खोमालै बिरादनो आं मिथिखादों माने हरदों खिन्थु नेटआ बै गेजेर ससेयाव जेनेबा आं धेमाजिनि नालाय माबा ससेयाव बै लखिमपुर ससेयाव नांथानानै थाबाय खोमा सोरनाबा टावारा माने एकदम क्लियार नङा बायदि मोनदां लखिमपुर ससेयाव नांथानानै थायोबा कमेन्टआ लास्टआव फैगोन आरोखि नाथाय केएन बड' चेनेल नोंथाङा जि कुइसन सोंहरदों जि खालामदों आंखौ अननानै इन्स्टाग्रामाव नोंथांनि डिटेलखौ कुइसनखौ सोंहरनो हागोन नोंथाङा सोंहरबावदों नाथाय आदा आं गुबुननि मिउजिकखौ वाट्सएप स्टेटास भिडिअ बानायो नोंथाङा बेयाव डिपेन्ड खालामो जे नोंथाङा बेसेबां मिनिटनि भिडिअखौ बेसेबां मिनिटनि संसखौ होदों अके बेयाव कपिराइट क्लेमबो फैनो हागौ बेखौ आं जेबो ग्रेन्टि होनो हाया जुदि कपिराइट क्लेम फैयोबा मास मोनथामनि उनाव हारसिं डिलिट जालांगोन आदारवाइस नोंथाङा डिलिट खालामनांगोन कपिराइट क्लेम फैयोबा मनिटाइज जायो जानाया बाट नोंथांनाव मास मोनथामनि उनाव बे अट'मेटिकलि डिलिट जालांखागोन बेनो आरो 30 सेकेन्डसखौ हायो होमबाबो बेयावबो एसेबां 100% बुंनो हाया आं 01 कड होदोंमोन ना 01 कड होनायाव फार्स्ट कमेन्टआनो फैदों बड' बिटिआइ ग्रुपआ 01 कमेन्टखौ फार्स्टआवनो हरदों आङो बिथांनि कमेन्टखौ आङो मा खालामनोसै बेयाव रिप्लेस खालामनानै होनोसै
01 हरदों गोजौआव बिथांनि चेनेला आंनि हेडलाइनाव दङ। बिथांनि चेनेलखौ थांनानै अननानै भिजिट खालामनानै जाखिनि लाइनाव दङ अनलाइनाव बिथांखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। सापर्ट, बेनो जोंनि सापर्ट। आं नोंखौ खालामगोन, नोंबो आंखौ खालाम, बेफोरबायदि माने बेनो जोंनि जार्नि इउटुबाव साक्सेस लामा लोगोफोर। नोंथांनि नाम्बारबो फैगोन दिनै नङा गाबोन, बेबो फैनो हागौ, सानसे समाव फैनो हागौ। बेनिखायनो जोङो दा बेयाव खस्थ' खालामनानै नेट गारनानै आंनि चेनेलाव फैबायब्ला सासेखौबाबो बिनि गोसोखौ गोजोन होनो हायोब्ला आङो जोबोद गोजोननाय मोनगोन। आंनिखौ खालाम दा खालाम, जिखुनु नोंथांमोनाबो गावनि टाइमखौ बेस्ट खालामनानै बेयाव फैदों जेला 01 कर्डखौ होनाय लोगो लोगो नोंथाङा दा बिथाङा चेनेला मोनसे आङो माबा लादों, रुल्स लादोंमोनथ'। रुल्स मथे बिथाङा खामानि मावदों। फार्स्ट कमेन्टआव नोंथांमोना नायनो हागोन बड' बिटिआइ ग्रुप। बिथांनि चेनेलखौ थांनानै बे गोजौनि ल'ग'आव क्लिक खालामनानै बिथांनि चेनेलखौ भिजिट खालामनानै नोंथाङा बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। जि एसे हायो बे ग'टु चेनेलाव क्लिक खालाम। बिथांनाव दा अलरेडि 302 साबस्क्राइबार्स दङ। 305 बाबो जागोन बा 7 बाबो जागोन। अके, साबा बा 7 जन खालामनानै हो। 302 साबस्क्राइबार दं बिथांनाव, अननानै खालाम। आरो लोगोसे आंखौथ' मिथिखायो, आं जायनि चेनेलखौ आं बिदि प्रम'सन खालामो बेयाव आंनो सिगां खालामग्रोखायो होननानै स्क्रिनाव नायनो हागोन। बयनिखौबो खालामगोन, आं खालामबाय, नोंथांमोनाबो खालामदो। बिनि उनाव आं नेक्स्ट कर्ड होगोन। साबेसे जाखो आं भिजिट खालामनायनि उनाव मोनसे कर्ड होगोन। अननानै साबाबाबो हो। अके, फैदों बेनिफ्राय साबाबाबो हो। जाय अलरेडि बिथांनि साबस्क्राइबारखा बेखौथ' आं जबर दासिमाव साबेसे जाखो आं नायनि। अके, सासे बारायबाय। साबस्क्राइबार दंमोन, आङो नायनायाव उनावसो नायदों। 303 साबस्क्राइबार जाबाय। बेफोरबायदिनो जोङो गावजों गाव प्रमट खालामलायनांगौ। जेनेरेल क्रिएसन बिथां चेनेलखौ बिदिनो प्रमट खालामो। आरो बेलेग टेकनिक दङ अनलाइननि थ्रु गुगोलाव माबा रेन्डम कमेन्ट पिकआप खालामनायबो प्रम'सन दङ। बिनि सोमोन्दै आं उनाव भिडिअ बानायगोन। रेन्डमलि कमेन्टआ जायना सिखारगोन बेनो प्रम'सन जागोन। रेन्डमलि पिक खालामनाय बे गुगोलाव दङ। अके, दा जों लाइभआव जों बेफोरबायदि प्रम'सन खालामो आरो। अके, बिथांनि चेनेलाव बेसेबां साबस्क्राइबार जाखो नोंथांमोना नुनो हागोन। दहायनो 302 दंमोन, दाबो 303ल' दङ। अननानै सानै जायो, अननानै खनसे खालामबावदो। ओमफ्राय बिनि उनाव आं नेक्स्ट होनोसै। आरो बेखिनियावनो आंनि भिडिअखौबो लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जुदि गोदान फैदोंब्ला। नारजि प्रडाक्सन नोंथाङा जोबोद लास्टआव जाबाय। एबार लाइनाव था, आं कर्ड मोनसे होबावगोन। जायनि कमेन्टआ सिगाङाव फैगोन बिथांनि चेनेलानो प्रम'सन जागोन। जाखायो नारजि प्रडाक्सनथ' सिन्था गैया र'। मोजां कन्टेन्ट टपिक भिडिअ बानायखायो नारजि प्रडाक्सना। मोजां माबाखौ बाहायो, भिडिअ बानायो। बिथांखौबो लासैनो सापर्ट मोनगोन बिथाङाबो। आदसा, दा आं बिथांनि चेनेलखौ खनसे भिजिट खालामबावनि। अननानै लोगोफोर सेलफिस खालामनाङा। 303ल' जादों। आरो सानै खालामबावदो, साबा खालाम। रेडि आरोबाव दा। आदसा, आङो बड' बिटिआइ ग्रुपआव आङो आरो सानैनि साबस्क्राइबार बारायबावब्ला मोजां जागौमोन होननानै सानदोंमोन। बड' बिटिआइ ग्रुपआव खमसे खम भिजिट खालामनानै आरो सानैखौ। अके जाबाय। दा आंनाबो फिसा चेनेल नालाय, सानसे समाव आंना जेब्ला अनलाइनाव 1000, 2000 बा 100, 200 जागोन, अब्ला नोंथांमोना मोननो हागोन आरो 50, 100 साबस्क्राइबारखौ ओरैनो मोनलांखागोन। गोबां अडियेन्स गैया जानानै दङ। स' आं नेक्स्ट कर्डखौ होनोसै। बिथांनि चेनेलखौ आं खनसे भिजिट खालामबावनि। सोर बेसेबां साबस्क्राइबार खालामखो, साबेसे जाखो। साबस्क्राइबाराखौ खोनाबाय नोंथांमोननि माबाखौ
आं बेयाव फंसे बाथ्रा बुंबावनो सानो बे जोंनि रियेल साबसक्राइबार लाइभआव जि साबसक्राइबार खालामोना बे रियेल साबसक्राइबार बे फेक नङा ओमफ्राय ओरैनो नोंथांनि भिडिअखौ मालाबा साबसक्राइब खालामबा बे बेलेग इमेलजों खालामनो हागौ बा माबा मोनसे फेक साबसक्राइबार ओरैनो जाबाबो जायाबाबो बेफोरबायदि खालामनो हागौ आरो खिन्थु लाइभआव जि सासे सानै मोनदों बे एक्टिभ साबसक्राइबार माने नोंथांनि चेनेला जेब्लासिम थांनानै थागोन अब्लासिम बियो नोंथांजोंनो थाफाबाय थागोन बेयाव रावबो साबसक्राइब खालामनानै खिन्थु आंनि आसायाव आंनि गैया आरो लाइभआव जि फैदों जाय फैदों स' आं खनसे चेक खालामबावनि आङो आरो सासे बिनि उनाव अके दे जियानो जा बेखौ होनोसै नेक्स्ट कडानो जाहैबाय 50 नेक्स्ट कडानो जाहैबाय 50 हरग्रोगोन बिनि चेनेलानो प्रमसन जागोन 50 खालामनानै टाइप खालामनानै हरदो फाइभ जिर' आङो होनखादों बै 3 डट दंना 3 डटआव क्लिक खालाम ओमफ्राय 3 डटआव क्लिक खालामनानै मा खालामनांगौ बै गटु चेनेलाव क्लिक खालामनांगौ बे 3 डटआव क्लिक खालामनायनि उनाव ओमफ्राय नैबे गटु चेनेलाव क्लिक खालामबानो माबाया चेनेला बे गटु चेनेलाव क्लिक खालामबानो चेनेला नुजायो आरोखि बेफोरबायदि गटु चेनेलाव क्लिक खालामनांगौ बड' बिटिआइ ग्रुप नोंथाङा चेनेल आर्टखौ लागाय आरो नोंथांनि जिथु प्रफाइल लग' बेखौबो मोजाङै लागायनानै ला अके मोनसे प्रफेसनेल बायदि ओमफ्राय दा 50 आङो बिथांमोना हरग्रोदों बिथांमोननि नामखौ आङो नोंथांमोना स्क्रिनाव नुखाबाय जानांगौ 50 अनन्त क्रेसन भिजिट खालामनि गुदुं जाबाय गरम जाबाय बिदिनो एसे माबा जानाय हें जानाय बायदि जादों गटु चेनेलाव आं क्लिक खालामनि अके थिगानो चेनेलखौथ' मोजां बानायदों अनन्त क्रेसन 814 साबसक्राइबार दं बिथांनाव एबाउट सेक्सनाव आं क्लिक खालामनि एबाउट सेक्सनावबो थिगानो खालामदों नोंथाङा मानि सायाव भिडिअ बानायो बेखौबो नोंथाङा एक्सप्लेन खालामनानै खिन्था अके बिनि उनाव गेजेराव नोंथाङा थालांदों मानि सोमोन्दै भिडिअ बानायो स्टेटास ओमफ्राय थिगानो खामानिखौ मोजां मावलांबाय था आं भिडिअखौ खनसे चेक खालामनि नोंथाङाबो स्टेटास भिडिअ हगारो गोबाङानो बांसिनानो स्टेटास भिडिअ हगारो गोबाङानो स्टेटासनि भिडिअ हगारो जोबोद गोबाव नांगौ साक्सेस जानो क्राइटेरिया कमप्लिट खालामनो ओंखायनो गेजेर गेजेर लं भिडिअबो हगारो थाम्बनेलफोरखौ मोजाङै हो अलरेडि 131 रिया ब्रह्म गेमस्रि बिसोरनि भिडिअ बिसोरनि फट'फोरखौल' होबा जाया थाम्बनेलखौ मोनसे इउनिक बानायनांगौ बिसोरखौलाय नुबाय थाखायो माथो मिन्थिखायो बयबो मिन्थिखायो बिसोरनि भिडिअ बिसोरनि माबा होननानै अके आरो गोबाङानो बिसोरनि हेटार्सफ्राथ' बेफोरबायदिनि फटक नुबाथ' आरो बांसिन नायबावनोसो नङा बेनिखायनो हायोब्ला बेफोरबायदि बिसोरनि फट' पिक्सार बेफोरखौ
होनो नाङा। ओमफ्राय दा आं उनाव